गोसो थोनाय बेरामा मा जिरा रजे नोंनि मेगनाव मानो मोदै गावखौनो गाव आंबो बावगोमालांबाय बिखा बिखोआव नोंखौ लानानै बेनो नामा एबां गोबावनि अननाय हागोन दा नों सानसेयावनो बावगारलांनो जोंनि अनलायनाय बेसेबां गोबावनि अननाय हागोन दा नों सानसेयावनो बावगारलांनो जोंनि अनलायनाय खाथियाव नों गैयाब्लाबो हाया नोंखौ बावगारलांनो गोसोखांबाय थागोन आं नोंखौ सना अरायबो नोंखौ सना अरायबो हौवा गोदान सफैगोन अननायखौबो आंनि बावगारगोन बारा बाराब्ला नोंखौ सना जेरैबो जाथ्राब्ला लानानै थांगोन उरां जाहाजजों बेंगालराव प्लट लैयाखै बेंगालराव प्लट नोंजों आंजों आंजों नोंजों नोंजों आंजों आंजों नोंजों भुटान रायजोनि गेलेफु टाउनाव बेरायहैनायाव साव साव मम' जुलिनि देंखो खोनायोब्ला माग फागुन बैसाग दान सफैयोब्ला बिखाया आंनि गुलु गुलु मोनो नोंखौ सोरबा लांफैसि लायफैसि मोनो तारीख सारीख লেখা নাই সেইকাৰণে তুমি তাৰিখ ব্যৱহাৰ কৰা নাই ন তোমাৰটোৱে ৰাইট ঠিকে আছে বাপ্পা ঐ একেবাৰে 7 বাৰ মিটিং দিয়া চলিটো তোমাৰ আখৰো বেয়া নহয় ঠিকে আছে ডায়লগ আছে তোমাৰ ভাল ভাল 31 32 33 ये मोर स्टिल का प्रैक्टिस बुढ़े লাগিছে বাপ্পা মন গলি গৈছে মোৰ হিম হিম হিমালয় হিম হিম হিমালয় কিনো লিখিম তোমালয় নাই মোৰ চেহেৰা আখৰ মোৰ লেতেৰা বাপ্পা মৰম বিলাক একেবাৰে ইপিনিতে সোমাই কিনে ইপিনিতে ওলাই গৈছে ঠিক আছে তামাম ভাল লাগিছে মৰম আৰু আছে ओ सरू गाड़ी डांगर गाड़ी में हुटा है ज्ञान वो हुटा है ज्ञान बहुत दिन से देख रहा हो गया तुमसे प्यार सोनाले नोङो मोसालाय मोसालाय हायला हुइला मोसालाय ओ